खुसिया खामायग्रा नोङो खानाय बोग्रा 100 थाखा हाजिरानिबो माइ गायदों सोनाफोर मिथिबायना बोबाव खानाय बोनो खुलुमबाय सोनाफोर आंनि जबान ब्लाड सोनाफोरखौ फिन खेबसा बारलायबाय सोबाय मा जेव भगवान महर लाना सोनाफोर दामुगै इनिफ्राय आङो फिसालाखौ टिउसन लांनो होननानै ओंखारखाबाय माने बिदिनोखा आंना दहाय ओमफ्राय इन्ट्रेस्टआ दुखांनानै आं बिदिनो दोनहैगोन इनिफ्राय एसे लिपस्टिक फोनबाय ओमफ्राय सनाफोर बिराद टेनसन नायदो आंना मा घटना जानानै दङ ओमफ्राय सनाफोर आं बाखिखौथ' देलायबाय ओमफ्राय दाना बे खानायखौ आं मा खालामो सनाफोर एकदम जेब्लानो खाननो लायो अब्लानो नै बिदि अबस्था आरोना सनाफोर एकदम भगबानाबो हरदों खानायफोरखौबो जिबायदि हरदोंबा हरनाय खेंख्रि हरबानो जायोमोन थोबसि फानु एक्ट्रेसनि बायदि ओरैबायदि हरबाय दा बुंसै माने खेंख्रिबो नङा सिदाबो नङा स' बोनांगौ जायो ओमफ्राय बोदोंमोनबो ओमफ्राय दालाय बहाथो बोनो मोनबावनो खम जारला सनाफोरनि बोनायानो ससेल'सै आरोना ओमफ्राय खानायफोरखौनो आं फुंनिफ्रायनो खनसेबो खानखायाखैनो ओमफ्राय जेब्लायबो खानायखौनो माने खाखोआबानो उफाय गैखाला आरोना सनाफोर आंना माने जेब्लायबो नैबाहायसो थाहैखानांसिगौ नैबाहाय थिखिनि बिन्दोआवसो थाहैनांगौ जाहैबाय ओमफ्राय खानाया गोलावमोन ओमफ्राय आङो हास'नाय जादों आरो ओमफ्राय उन्दै गोनाङाव ओमफ्राय दा आङो बोनो सानबाबो माजों बोबावनो बोनोनो हाला नै जाला इलाय बे बिथाङा हनै सोर लाथ'नो ओमफ्राय खस्थ'बो मोनोना आंखौ मानसिफ्रा ओरैसो होनलायलांबाय खानाय खेंख्रि नुबाय नालाय फौजिनि हिन्जावानो खानाय बोजाया माबा बोजाया खानाय बोजादों जाम्बि माबा माबि खानाय खेंख्रि जाजोब्बाय नोंना बारबाय होनलायलांबाय लोगोफ्रा सोरबा आंखौ माथो खालामनो ओमफ्राय आंहा टाइमानो गैयाबा गोदाव सोराव खानाय बोजानाया थैफा जोरोदिबो नङाना सोनाफोर खानायालाय आरो मा खेंख्रिबाबो खाथाबनानै लाबानो जायो अब्लाबो स्र' बोनो मोनबालाय मोजां मोनोमोन आरो ओमफ्राय माथो खालामबावनो आङो दा बिदिनो थाथ'नांसिगोन सनाफोर गावगाव नायथ'दो मालाबा सुख सुबिदा मोनबा बोनोसै गथ'खौ इगनर मारिनानै गाबु फु दोननानैबालाय बोहैनो हागौ खिन्थु बिदिथ' खालामनो हायाना आङो ओरैद्राय दा आंना नै बेबायदि फ्राद फ्रिद खाबानो जायोहाय बिदि फ्राद खाबासो खामानिफ्राबो मावनो फ्राद फ्रिद मोजां मोनो बिदि ओमफ्राय नोङो बोनानैहाय बोबाबो नोङो स्र' थाबाथाय खामानिसो मावनो बागोन नङा होमबा बायसि स्टाइल बायसि बिदिसो जागोन ना आंथ' बिदिसो जानो नागिरो खानायखौ बोफ्रांबाबो बोबाबो आंना मालाबानो ओरै खाथोबबायसो हगारनानै आं लानो हाखाया आरोना सनाफोर जेब्लायबो बिदिनो आंना गामियाव देरबोनाय जाम्बि नालाय सिगां समफ्रावहाय खानाय बोनाय मा बोनायखौनो मिन्थिखायामोन ना गोलावसो लायोमोन आंना बिदि गोलावमोन सेरजा हेबलायलायनाय लायोमोन आङो ओमफ्राय उनावहाय कलेजाव मोननानै हास'नाय जादों आरोना स्टिल जाबायना स्टिलथ' बहा जानो एसे माबाबाय आरो माने खान्दा लानाय नुबाय नालाय मानसिफोरखौ ओमफ्राय खानायफ्राथ' न'आवनो हास'लाबायखायोसोमोन नालाय बिमानैफोर सोरबाफोर लोगोफोर जोंनि समावलाय आरो माथोबाव ओमफ्राय माइ गायनो थांबा सनाफोर खानायाथ' फ्राद खाथोबबाय मानसियाथ' कालियाखा नालाय हाथायल' नुयोमोन आंनिखौथ' गोजाननिफ्रायनो हाथायल' गरम बन्द समबाथाय ग्रोब जाहैयोना जुन जुलाइहाय गरम बन्द जाहैना स्कुल बन्द जाहैयो ओरैबायदि माइ गायनाय सनाफोरा ओमफ्राय स्कुल खुलिनाय माइ गायखांनायजों स्कुल खुलिनायजों ओमफ्राय मानसिखौथ' सिनायखाला खानायाबो जाथि बेलाल' जालांनोसै हाथायाबो एकदम हाथायखौल' फुनोसै थिल थिला नुलायनाय जायोमोन सनाफोर आगोलाव आङो ओमफ्राय गोसोखांबा दाबो मिनिनो ओंखारो गोसोखांबा दाबो बोरैबा मोनलायो आरो न'फ्रावथ' गायखाङोमोन थाबनो ओमफ्राय आरो न'फ्राव गायखांनानैबो हाजिरा गायबोलायोमोन 100 थाखा मोनदोंमोन जोंनि समावहाय 100 थाखाया बहुत मुल्यमोन ना जोंनि समावहाय ओमफ्राय 100 थाखा मोनलाबायनोमोन 100 थाखानि हाजिरा बहुत गायदों आङो ओमफ्राय फार्स्टआवथ' 40 थाखानिफ्राय जों हाजिराखौ खोनाखादोंहाय ओमफ्राय उनावहाय जे आं गायनाय समावहाय 100 थाखा हाजिरानिबो माइ गायदों आं सोनाफोर मिथिबायना माइबो हाजिरा गायलायलायनायसो ओमफ्राय जेबो नङामोन आगोल समाव ज' मावनानै जाखायोमोन नालाय माथो बेफोरलाय आरो माथो उनावसो बोरैबा जालांदोंना ओमफ्राय जोंबाथ' हालुवानि फिसाखा नालाय बेफोरखौ गिखायामोन माने ओरैबायदि थानाय हाजिरा गायनाय जायोमोन न'आवनो गायनानै मानसियानो अबस्था गैखाला ओमफ्राय स्कुलबो खुलिथ'वाखै गोसोमानो जाखाबाय जेब्ला आरो बेसेबां गोसोम जाबावनो बे सान्दुंजोंलाय बिदि होननानै होबाय ओमफ्राय हाजिरा गायोमोन सासे लोगो दंमोन ओमफ्राय आं दंमोन जि गायोमोन जों सानैया बिसनाबो न'आव हाबाथाय आंनाबो न'आव हाबाथाय जोंखौ मोनला आरोना हाजिरा ड्रेस पार्टिनि दाम ओंखारोमोन बहुत दाम ओंखारोमोन ना बे समावहाय ओरैनो थास्लायस्लाय गायोमोन आरो जोङो अभाबनि थाखाय नङा ओरैनो थास्लायस्लायसो गायोमोन माने गावनि हात खरसानि थाखाय गायोमोन आरोना एभेलेबेल खानाय बोनायनि खेथ्रआवनो माबा बे खोथासो बुंफ्रांबाय आं सनाफोर बाराद्राय बुंनाय मोनदों मा माफ खालामदोसो आंखौ बेनिफ्राय आङो फिसालाखौ टिउसनाव लांनोसै टाइमाबो जानोसै उफाय गैया बिमा बुरिया बारा लेक्सार होनानै बहा मोनजाबाय थानो स' आङो टिउसनाव दोननानै फैग्रोनोसै आरोना सनाफोर टिउसनाव दोननायखौ आं देखायलायला दिनैहाय देखायबाय थाखायो ओमफ्राय नायनो बागोन ना नोंथांमोनाबो बरिं मोनगोन स' आलदा देखायनो कसिस खालामसै आरोना सोरनाबा थांनानै फैग्रोनोसै आङो बोबाव खानाय बोनो टाइमफ्रानो मा खिजोंनो सोलाबा ग्रोब जायो नुवाखै गानफब जोमफब दोनलांदोलाय
बुङाखै सासेथ' रेडि बावसो हनै फिसालायाथ' माबा साइकेल सलायनो इन्टारेस्ट नालाय साइकेलसो सलायहैगासिनो दङ साइकेल दोननानै लांसैसो आङो सानफ्रामबो हेलमेट गानलाय मा गानलाय खाखोलाय खुखोलाय फिसाजो बानाय खानाय स्ट्रेट खालामनानैलाय बबावथो आंलाय बबावथो हगारनानै थाबाय थानो मोननो बेफोरजोंलाय मा खानाय स्ट्रेट बानायलायनो नांथ'लाहाय सनाफोर ना मा होनो बिदिनो बारा गाज्रि नुखायाना सबायमा जेव जेव भगबान हरखानाय बेखौलाय नोङो खानाय बोनानै मोजां नुनो सानबालाय बोरै जालायखो अबेसे खानाय बोनाया मोजां नुनो थाखायल' नङा माने गाव गावबागाव स्र'बो मोनो आरोना बिनि थाखायसो आं बोनाय जायो नङाबालाय खानायालाय आरो मा खाखोनानै ओरै के खानानै दोनबानो जानाय सनाफोर फैदा माबा होनसै फिसाजोखौनो बानांगौ नै बिदिसो खानानै लानांगौ बेखौलाय बबेहाय खानाय हगारनानै स्राय हगारनानै थांनो मोननो थांगोनसै सनाफोर फिसाया खामायग्रा नोङा खानाय बोग्रा गोदाव सोराव फिसाया खस्थ' खालामनायखौ खानाय बोनानै लानो नोङो फै माबा होनसै माव आंनि गोसोआ बिदिबो सानो माने फिसाया दाबसे खस्थ' खामायदों नोंहा देलाय मालाय खालामनो बेफोरखौ बादहो फिसाफ्रा फेदेरग्रो स्र' स्र' नै बानायनिफ्रायनो नै बेफोरखौ लानानैलाय नोङो मा खानाय बोनायनि खेला दाउ बयलार दखाना दिनै ओरैबायदि भिर आरोना सनाफोर नायदो लाइन थालायनाय आंहाथ' गद लास्ट नाम्बारावसो आरोना ओमफ्राय जेने थेने हाबसाबाबो आंबो एसे लानानै फैबाय आरोना संसार जाबाय नालाय सनाफोर आरो माथो फैबावनो लानानै फैलायबाय आङो ओमफ्राय नैबे दानि दखानाव होंगो दोंगो लास्ट नाम्बाराव मोनलायनाय नै बेखौनो लानानै फैबाय आङो एसे दाउ बयलारखौबो दाउदैयाबो नै आंना बेबायदिसो लाबोनानै दोनफैखायो उफाय गैया खुस्रा बायबाथाय बिराद दाम जायोना लस जायो ओमफ्राय ओरै एसे माबा लानानै फैबाय माने सनाफोर आङो फिसालाखौ दोननानै फैनानैहाय ओमफ्राय आं थांफिनदों आरोना आं दसे थानानैहाय एसे फिसा खामानि दंमोन मावनानै ओमफ्राय आं थांफिनदों आरोना ओमफ्राय स' बेखौनो दा एसे मोनाबोलायबाय ओमफ्राय दा बे आब'आ लायनोसैनो आं दहाय लाबोफादोंमोनलाय ना ओमफ्राय दा आब'आ लायनोसैनो ओमफ्राय दा लानानै फैसिगोन आरो ओमफ्राय आंहा थांनो गलायबाय नानि अयथासार बेफोरखौ लानानै ओमफ्राय माने बे दाउ बयलार दखानावहाय एकदम भिर जानाया माने गाबोन बे फिसालानि स्कुलावहाय शेरिं दे जाहैदों आरो शेरिं दे मा शेरिं दे जोंथ' मा शेरिं मिन्थिनो हायामोन मिन्थियानोमोन टिफिनफोरखौबा लाङामोन फैसाफ्रा लांबाय थाइनै थाइथाम टिफिनाव बिदिनो बुट खालाय माबा फिसा ओंखामफ्रा बुवाबा जानानै थांखायोमोन ना जोङो माबाफोरजोंनो मा होनो बेखौ खान्थाल बेगर सावनाय आलु सावनाय ना मा होनो जोंनि समावथ' बिदिसोमोन ना गामिनिफ्राय थांनाय नालाय जोंहा बेफोरबायदिनो ओमफ्रायबा दासो माबा शेरिं दे माबा दे नै ख्रिस्टमासनि खोमा आरो ख्रिस्टमासनि आगोल ओमफ्राय शेरिं दे जायो जाहैदों ओमफ्राय बुरजा बुस्थु लांनांगौ जाहैदों ओमफ्राय राननानै जाहैनांगौ दाना मा हरा ओमफ्राय बेदरजों ओंखामखौनो एवनानै हरसै सानबाय आङो सनाफोर माथो खालामबावनो फिसालायाथ' मैया होनखादोंमोन अमा बेदरसो लांगोन आङो होननानै माने दहाय फुङावहाय आं अमा बेदर लायनानै दोननांगौमोन जाहैबाय बेलासियावथ' अमा बेदरा मोननो नागिरा ना गैयामोन आं दहाय नायबोदोंमोनबो ओमफ्राय गैयामोन ओमफ्राय ओंखायनो बेदरखौनो दाउ बयलारखौनो एसे लानानै फैबाय बेखौनो गाबोन ओंखामजों फ्राय एवनानै हरनाय जायो ना आङो एक्सट्रा फ्राय एवनानै हरनाय जायो हरनोसै आरोना सनाफोर आङो ओमफ्राय सनाफोर आङो भिडिअखौबो दोनथ'नोसै नै साहा लोंनो आखायाव लाबाय साहा लोंनानै लानोसै जेबो लाबाखै पकरा सकरा मा जालाबाय थानो सानफ्रामबो मा मोनलाबाय थानो खामायनो रोङा दामायनो रोङा गोदाव सोरावलाय बेनिफ्राय भिडिअखौबो दोनथ'नोसै सनाफोर मोनायावबो देखायनो लागा जेबो गैया नै दानि ओंख्रि लाबोनायाव जोगोनार एसेबो लानानै फैफादों आङो बेबा 20 थाखा खौलौल' जोगोनारानो 20 थाखा नै आजिखालि दामानो लाजाला जेरैबो गोदो न'फ्रावसो हाबा जायैफ्रावसो एकदम गायनाय ग्रोम ग्रोम न'नि बारिनि मोनजायोमोन दालाय आरो बबावथो मोनजाबावनो हाबा जाबा बिदिनो सोलायलाङोना अबेबा मोजां जायो अबेबा गाज्रि जायो माथो होनबावनो होमबा सनाफोर बेनिफ्राय गोदान दंबा साबस्क्राइब खालामना गालांदोलाय ओमफ्राय आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ जायफोर नायलांबाय आं गोसो गोरबोजों साबायखर बावलायबाय सनाफोर बेनिफ्रायहाय लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो सोरबा गोदान खालामदोंबा बेल आइकनखौ थुनानै होनो बावनो नांला आरोना सनाफोर नै दा फिसाला फैबाथाय आरो माथोबाव फरासुना सुरु जानांसिगोनलाय बिमा बुरियालाय आरो माथो खामानि बाव नङा होमबा सनाफोर स' थेंक इउ स' माच नै ओरै जाब्रा खालामनानै दोनजोबलायबाय नै सुनु सान्ति गैया